खुलुमबाय, आं निरन नार्जारि बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै जेन भिडिअखौ जोबजासे नायो खावलायनाय जाबाय। आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामना हो, जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आं सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बादि। दानिया फैदो दिनैनि मोननैसो खौराङाव। सेथि खौरां, मैयानि दिनाव क'क्राझार जाहारबारिनि मोनसे इनकाउन्टारनि सायाव नायबिजिरनाया सोलिबाय होनना मिथिनो मोन्दों। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला मैया क'क्राझार पुलिसआ जाहारबारि हाग्रा बिफाननि रेन्जार बिबेकानन्द पाठकखौ हमदों होनना मिथिनो मोन्दों आरो मिथिबावनाय बादिब्ला बै जाथायजों लोब्बा थानाय खारखोमानानै थानाय सानै हाग्रा बिफाननि मावथिफोर थरेन नार्जारि आरो खरेन बसुमतारि बिथांमोनखौबो नागिरगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। थांनाय 17 सेप्तेम्बर 2023 अक्ट'खालिनि फुंनि 3:30 रिंगा समाव क'क्राझार जिल्लानि गियानिपुर गामिनि सिङाव थानाय हेमन्त नार्जारिखौ गाज्रियै गावथारनाया जादोंमोन हाग्रा बिफाननि सुबुंफ्रा। नैथि खौरां, मैया थामहिनबा 18 सेप्तेम्बर 2023 अक्ट' लोगोसे बिश्वकर्मा फुजा फालिनायखौ आसामनि दाब दाब जायगाफ्राव नुनो मोननाय जादों। बै बिश्वकर्मा फुजा खालिनो आसामनि दाब दाब जायगाफ्राव गोबां बिबांनि अखा हानायखौबो नुनो मोननाय जादों। लोगोसेनो सानब्रैसोनि थाखाय बोथोर बिगियानआ आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफ्राव गोबां बिबांनि अखा बारहुंखा हागोननि साबुधान होनायखौ नुनो मोननाय जादों। बैफोर जिल्लाफ्रानो जाबाय क'क्राझार, धुबुरी, बङाइगाव आरो चिरां। बैफोर जिल्लाफ्राव गोबां बिबांनि अखा बारहुंखा फैगोनखौ बोथोर बिगियानआ सांग्रांथि होनायखौ मिथिनो मोन्दों। आरोबाव बरपेटा, कामरुप, गवालपारा आरो नलबारि बैफोर जिल्लाफ्राव बोथोर बिगियानआ सांग्रांथि होनायखौ नुनो मोननाय जादों। बै सानब्रैनि दिनाव नोंथाङा गोजानाव थांनायखौ बोथोर बिगियानआ बादा होनायखौबो मोननाय जादों। थामथि खौरां, मानगोनां फाथाबारि औगुरि एस.एस. लिमिटेडनि सिङाव थानाय गासैबो शेयार कार्ड हल्डार नोंथांमोननिसिम मोनसे गोनांथार फोसावनाय जायोदि बोसोरफ्रोमबो एजिएम माने एनुवेल जेनेरेल मिटिं जाग्रा बादिनो देग्लायबो बोहैथि दाननि 20 सेप्तेम्बर 2023 थामहिनबा गाबोन बुधबारखालि समबाय समितिनि अफिस औगुरियाव फुंनि 10 रिंगायाव बयखौबो मिटिंआव नुजाहैनो फाथाबारि औगुरि समबाय समितिनि मानगोनां चेयारमेन बिधान चुमफ्रामारि आरो मानगोनां गाहाय नेहाथारि जेभियार बरगयारि बिथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनायजों लोगोसे बयखौबो मिटिंआव नुजाफैजोबनो आरो समबाय समितिनि सनाथि मायथाइ फोरबोखौ बै दिनखालिनो लाफाजाबगोनखौ मिथिनो मोनबावनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि खौराङा बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोन्थों।